handlebar riser fix kalambai beku. I fixed the handlebar riser here. And here is the fog lamp, 3 bulb, no? Hello. So we have finally reached the destination of today's ride. जोङो दा माबायाव फैदों आरो एक्चुअली रायमना पार्कआव फैदोंमोन ओमफ्राय रायमना नेशनेल पार्कनिफ्राय जमदुवारनिफ्राय जों दा मोनसे दैयाव फैदों ओरै खाथि जायो आरो जमदुवारनिफ्राय ओरै खाथि जायो बे दैया दैनि नामखौ मिथिला संकसआनो जाहैदां बियो बेंगलाव सहैबा बे आरो नै बेनो जायगा Our boys are here. This is the river, this is the view. We are in the island. We are in the island. Tapu. Boroni deep होनना बुङो. जों दा deepआव दङ. गोदोला जाबाय नै जोंना नै राइडार्सफ्रा उसुरफ्रा दंफैजोबो मेंख्रुजोब्बाय नोलै फोरानो लाबोदों मा जानो होननायसो जागोन आं बिदिनो बारनो मोनदों आंलै मारै दंबावो हेलौ मारै मोनदों मोजां मोनदों आइलेण्ड बेबो सफैबावबाय ये भी आ गया हम लोग का पीछे पीछे G650 कावासाकी बिसोर बै दखानाव थांगोन नागिरदों आरो दै बारलांसिगोन आजाव in the desert Kawasaki G650 in the desert awesome So we were in the desert, now we are going back to another place. We were in the island, now we are going back to another place. So see you guys.